जों दिनै सिख्ला हामक्राय बदल इंगै अजगा खुंति बाजाराव आचुक देबरा मुंगै खरकसा परि तंनाय स्टुडेन्ट लाइफ बो परि तंग त्रिपुरा इउनिभार्सिटी ओ बो कुनो कारण सारानो दिनै एमएलए नो अटैक खाइतिनि तंगो हनै बुंग्रजाखा माजारा जागे बताबो पुलिस रमित लांजाखा उन बगै जों सिख्ला हामक्राय बदल इंगै जे व्यक्ति आ जागा कसग्रै आसपनो गरै अबाय गट नांथानि कसग्रै अबाय बरगनो बिना कारण रमित लांमान बगै अबनि बिरुद्धे इंगै जों दिनै सिख्ला हामक्राय बदल आइचुक देबरमानि बुमा फाइमालाय फेकिया कगलाम सालाय फेकिया तै बनो जों जा मानसा चुबानानि बग चुबा लाखिया तै बसकांगो जों आइचुक देबरमानो जे बर कुन कारण रमजानाय बनो दाक्ति फियोगिया अंके जों सिनि सिख्ला हामक्राय बदल लामो अंखरै कतर आन्दोलन खैनानि चाइतकनाय ओ बिसि लेर गला असकनो कक्सनाय बेवदनो खुलुमगा Bubagra nara sangnya thangai habitra. Ke bubagra ma sapa. Bubagra anga sunu ma. Bubagra. Aso kono ajaga butini bo khanya. Bahti bo angkha. Bubagra sa. Ini ago angno nanyai ini je ago. Angno sob khanyai tawana dini tawana sa. Bubagra. Sapa tawana dina oke buano buagra rang sun hajar buka okai dini bagai bo kita kamnani akan kai ya buagra malai yang musung korai malai di bawah ya di dong di bola-bola kena di bagai rang बुबाग्रा साराव दाबतिर बुबाग्रा सारा ससुका आबन पासोसे जों सिख्ला हामग्राय बदल जोंनि जीवन नों नोंखौल' दङ दरकार नागासिनो बृहत्तर आन्दोलन खालामनाय दिन बागै लामा अंखरै सोंबिद बागै देबरजि होनाय आन्दोलन खालामनाय गावसोरखौनो फोरमान चेष्टा खालामनाय नोंनि फेमिलि नोंखौल' आइजो नोंखौल' जोंनि दङ सिख्ला हामग्राय बदल आकाशबो खा बिश्वास दङ फुर्णामा नारकदे आपद बिपदे जेखुनु समस्या गावसोरनो किसु जगाजोबा जोंनि जिउ कक्सलायनाय जोंनि जिउ थानो बराव कक्सलायनो आइनो बराव कक्सलायनो नर बराव जेतु सारा बराव उत खायनो खायनाय आबान पासो जोंनि जिउ सिख्ला हामग्राय बदल जों जायखौ mana coba suka kemana kau basta yang zaman satu sinsiklah berapa tahu orang lama masa saya cuma zaman satu zaman satu cuma suka sinsiklah berapa tahun nanti Itu orang banyak sekolah bodoh dengan sekolah bodoh, sekolah bodoh tak kira